दिनैनि खन्थाइ अखानायसि सम। अखानायसि समनि दाउआ खोनाफा माफा रोमै रोमै हा फिसा हौवा माब्लाबानो फोजाबाय दं आंखौ। ओइ एन्दुगा दुरा जोहोलाव दाबो मानो सिखारदिया, सानजाहा फैगौ हनै जारां सान। गांखं सिबै सिबै लाफा सायख' रोजाबलांबाय लाफा सायख' दाउ। उसुं सेरनि सोमलि बिफांनिफ्राय सानजा अख्रांजों मोसा मोसा खुसिनि देंखोजों गारां हगार हगार गगेरे ग दरजाया खेवो। माब्लाबानो फोजाबाय दं न'नि दाउज्ला बेरहा। खोला खना न'सानिफ्राय गां बुब्राबना हब्रा गारांजों फिउआ फिउ गाबबाय फानफेवालि औवा बिजौआव। दुखुनि गारांजों मिथिंगा बिखायाव नायदावना अख्रां सा सा फोलावना गोदोना गोलाव गोलाव मोनथि रोङा जाबाय जों। मानि खुसिजों रोजाबलांखो मेथाइ, मानि दाहाजों फोजालांखो जोंखौ नोंसोर। खाराव माराव रोजाबै होख्राव मिथिंगा बिखायाव बेरखांनाय देंखो। बुहुमनि थान्दै सुबुं हारिखौ। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।